Roshma Brahmani sayaw ji batra fैदों दासान्दि आयु आं बिराद गाज्रि मोनदों जे माने खायफा गामिनि रायजो राजाफोरा थिगखौनो खालामो खायफानि लिमिट बारो आरोना आंनि मथेबा एसे आं लिमिट बारनाय बायदि नांदों आरो बेजों लोगोसे जे मालायानो सोबाय जे बुबाय दे जेखि जाया दाय खालामदोंथ' एसेबाबो गुबुन हौवा लायनाय एसे नङा गोदोर दाय बियो गोदोर दाय हौवा थानानैबो हौवाखौ डाइभर्स होआलासे गुबुन हौवाजों खारनाया बे दाय तो खारनोबा माने हौवाखौ फार्स्ट डाइभर्स नांगौमोन बिनिफ्राय माने खारजागौमोन आरोना माने खारजागौमोन माने डाइभर्स होबालाय मा जोबखाबायनि बेलेग हौवा लायदो तो बिदि जानांगौमोन नियम मथे आरोना नियम मथे माला गान होबाय जि रायजोनिफ्राय खायफा रायजोफोरा बहुत स्ट्रिक्टखाय मिथिखायो आं अभार जादों बिदि माला गान होनानै बिदि ससियेल मिडिया हगारनाया आंनि नोजोराव मैया दाखालिसो जिहेतु रशमा ब्रह्मजों लोगोसे जारिमिन ब्रह्मनि बिथांमोननि रायजोनि मेलहा जानानै थांबाय थ' बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रानो सोंखारिथिनाया दिनैसिम जोबनो थाङाखै नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौनो लानानै आं दिनै नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय बानायदों थ' जियानो जा बर'नि सासे मैखोम इउटुबार गोरबो खुंगुर ब्रादाराहाय दिनै रशमा ब्रह्मखौ लानानै मा बाथ्राखौ फंनैसो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों थारैनो बिथांमोननि जिहेतु समाजनि गेजेरजों मेल मिटिं खुंलायनायनि गेजेरजों बिथांखौ माबायदि समाधान खालामखो बेखौनो लोगोसे बेजोंनो लोगोसे बिथांनि जिहेतु रशमा ब्रह्मजोंहाय जारिमिन ब्रह्मनि जाथायनि बागै फाथैलाइ बिसिलायनाय जादों ना मा जायाखै आरो मानि कारनावहाय रशमा ब्रह्मखौ दिनै सेन्डालनि माला आलायनो गोनां बायद' जादों थ' बेफोरखौ लानानै दिनै गोरबो खुंगुर ब्रादाराहाय फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों थ' जियानो जा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन जोबजासिम जुदि नायाब्ला माब्लाबाबो बुजिनो मोननाय नङा ओंखायनो गोनो गोथो दा सानसे नोंथांमोना जोबजासिम नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय मेन जाथायनि जाहोना मा आरो जाथायखौ बुजि मोननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय गोरबो खुंगुर ब्रादारनि जादोंना बिथांमोननि रायजोनि समाजनि जों लोगोसे जारिमिन ब्रह्म बा रशमा ब्रह्मनि न'खरनि बिथांमोननिया थार बाथ्राया जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना गोरबो खुंगुर ब्रादारनि खुगानिफ्राय फंनैसो बाथ्राखौहाय खोनासंना लाग्रो आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला लोगोफोर रशमा ब्रह्मनि सायाव जि बाथ्रा फैदों दासान्दि आयु आं बिराद गाज्रि मोनदों जे माने खायफा गामिनि रायजो राजाफोरा थिगखौनो खालामो खायफानि लिमिट बारो आरोना आंनि मथेबा एसे आं लिमिट बारनाय बायदि नांदों आरो बेजों लोगोसे जे मालायानो सोबाय जे बुबाय दे जेखि जाया दाय खालामदोंथ' एसेबाबो गुबुन हौवा लायनाय एसे नङा गोदोर दाय बियो गोदोर दाय हौवा थानानैबो हौवाखौ डाइभर्स होआलासे गुबुन हौवाजों खारनाया बे दाय तो खारनोबा माने हौवाखौ फार्स्ट डाइभर्स नांगौमोन बिनिफ्राय माने खारजागौमोन आरोना माने खारजागौमोन माने डाइभर्स होबालाय मा जोबखाबायनि बेलेग हौवा लायदो तो बिदि जानांगौमोन नियम मथे आरोना नियम मथे गान होबाय जि रायजोनिफ्राय खायफा रायजोफोरा बहुत स्ट्रिक्टखाय मिथिखायो आं अभार जादों बिदि माला गान होनानै बिदि ससियेल मिडिया हगारनाया आंनि नोजोराव माला गान होजायो खिन्थु बिदि ससियेल मिडियायाव आयु माला सोनायाव ओरैबायदि माने फट' खेबजोबनो गोजा आरोना खासे गोरों माबा बे रायजोआ बिराद बुजियोमोनबा बिदि बिनि मान सन्मानखौ बिदि माने जानाय नंगौमोन आरोना आरे रायजोनि गेजेराव लासिं खामगोन बिखौ बुगोन माला सोगोन रायजोनि गेजेराव खाम नङा होमबा जिहेतु बियो रायजोनि गेजेराव हाबा जादोंमोन सिगाङाव रायजोआनो बिखौ साजा हो खिन्थु बिदि ससियेल मिडियायाव एसां मानसि भिडिअ खालामदों माने रावखौ बादा होनो हायासै बेथ' बिराद माने मानहानिबो केस होनो हागोन ना नङा होमबा हागोन माने हागोन जायखिजाया रायजो खामदों खिन्थु बिखौ ससियेल मिडियायाव बिदि एसां भिडिअ खालामनानै हेगारनो मा दरखार आरोना माने एसां एगेन्स्ट ना रशमानि मानसिफोरा बिनि गामिनि मानसिफोरा सानना बिराद बोरैबा नाङो आरोना दुखु नाङो माने मा बुङो दा आंनि मथेबा आंथ' मा बुंनो बिसोरनियाव मा जादों मा गैया आं जेबो बुंनोनो हाया माने मा रोंनायनि थाखाय आं बिदि बुंनो आरोना होमबाबो आं मोननैसो बाथ्रा बुंनो हौवाजों थानो बादोंबा डाइरेक्ट डाइभर्स हो बे मोनसेया जोंनि आयनाव दंखायो फाथैलाइ बिजि ओमफ्राय बेलेग हौवाजों थां माने थानो हाखालाबा हौवाजों हौवाया एसां अयथासारिक खालामदोंबा एसां बुयोबा एसां रायोबा एसां आरो अखान्थि सोर थानो रावबो थाया थानोबो नाङा थारैनो नांखाया बिदि हौवाया माने मोजां नङा बाराना आरो बेयाव गावाबो थिग नङाबा बेखौ आं मिथिला खिन्थु बिथांनि बुंनाय बायदिबा रशमा आब'नि बुंनाय बायदिबा जे हौवाया बिराद माने बिदि खालामबाय थायो नांलायबाय थायो लोंना फायो मा फायो बिनिखाय माने अखान्थि मोननानै बियो माने खारदोंमोन आरोना थ' जियानो जाया मानो अननानै गोरोबफिनदो आरो गोरोबफिननो हायाबा डाइरेक्ट डाइभर्स हो बिसो बाथ्राया नंगौ नङा आं भिडिअ बनायग्रा मानसि नंखाया आरो बनायाबो होमबाबो नुनानै हामा नांदों आरोना आं जास्ट
भिडिअ भाइरेल खालामनायखौ हामा होनदों माला सोनानै खासे इउटुबार नङा होमबा जों बुजिब्रा माने बोरैबा नाङो आरोना बेबो बहुत मान सनमान दङ बेयाबो गोबां फलोवार्स दङ बेयाबो माने लाख लाख फलोवार्स दङ बेयाबो बिथांखौबो बहुत सिनायो बेबायदिखौ माने एसां माने बिदि गोसो जाबायना जे बा बिनि सेन्देल माला सोनायखौ माने एगारनांगोन बिदि गोसो जाबाय आरो माबायदि गोसोनि मानसि नालाय ओमफ्राय जानो हागौ बाथ्राया बुंनाय दंखायो जि गामिनि मानसि बिसोरनो बारा दुश्मन जायोनाया नंगौ गामियाव जाय देरो जाय जौगालाङो बेखौ प्रायानो मेगन साखायो माने प्रायानो मेगन सायो लोगोआनो जा न'खरनियानो जा बाया मेगन देरखायो माने बेखौ बेसेबांहाय जोङो गाहायाव खिलिनांगौ बिसो जाखायोलै गासैनियावबो गुबुननियाव जाया गावनि गामि गावनि न'खरनि मानसिफोरानो बिदिखा जायबो नंगौ आरे बे प्रेक्टिकेल नोंथांमोना नंगौ नङा साननानै नायबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय गावनि गामियावनो थायो मेनलि हिंसा खालामग्राया थ' बेनिखायनो साबधान आरोना तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां गोरबो खुंगुर ब्रादाराहाय नोंथांमोननि सेरावहाय गोनां बाथ्राखौहाय फोरमायथिनानै होबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बयबो बुजि मोनखाबाय होननानै आं सानो बेनि गेजेरजों आरो आं फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामबावनांगौ होननानै आं सानासै जाबायदि बुंनांगौ बिथां ब्रादारा फोरमायलांखाबाय आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों भिडिअनि क्लिपनि गेजेरजों मोन्थिलांखाबाय नङा होमब्ला जारिमिन ब्रह्ममोननि गेजेरावहाय माबायदि जाथाय जादोंमोन आरो समाजनि गेजेराव माबायदि मिला मिन्सिया जाखो थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि माहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जाहाथे बयबो नायनानै आरो बुजि मोनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायावहाय मोनसेल' बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोनां आपडेट्स भिडिअ जुदि सफैयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय